हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू दा चैनल। बयखौबो गिबियावनो टेक्न' बर' चैनेलाव बरायनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ दिनै बे मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। जोंहा बे ITBP निफ्राय मोनसे रिक्रुटमेन्ट फैदों कनस्टेबलनि थाखाय अल ओभार इन्डियानि सिङाव थानायफोरा गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। बे ITBP कनस्टेबल भेकेन्सि आरोना नोंथांमोना आं बेनि बागै गासिबो खोन्थाजोबगोन। अन्नानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनो हो। ITBP बे कनस्टेबल भेकेन्सि अर्गानाइजेसन नामा जाबाय, बेनि फुल फर्मआ जाबाय इन्ड' टाइबेटियान बर्डार पुलिस फर्स आरो ओमफ्राय बे पस्टनि मा होनाय दं जोंहा मेल फिमेल कनस्टेबल, माने हौवासा हिन्जावसा गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। जेनेरेल डिउटि आरो नामा ओमफ्राय गासै भेकेन्सिया होननाय दं भेरियास, माने गोबां दं आरोना पस्टआ। ओमफ्राय पे स्केल हिसाबै जेनेबा नोंसोर सेलारि हिसाबै मोननो हागोन 21,000 निफ्राय 69,000 हालागै नोंथांमोना माने सेलारिखौ मोननो हागोन। क्वालिफिकेसना बिनि रिक्रुटमेन्टआ जाहैबाय 10+ माने मेट्रिक पास जानायफ्रानो बिथांमोना एप्लाइ खालामनो हाजोबगोन आरो एज लिमिट होनाय दं 18 निफ्राय 23 इयार्सनि गेजेराव थानाय गासैबो फरायसाफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। एप्लिकेसन फिस हिसाबै बे जेनेरेल OBC नि थाखाय 100 ओमफ्राय ST SC नि थाखाय माने एप्लिकेसन फिस गैया आरो नोंथांमोना फ्रिनि एप्लाइ खालामनो हागोन। सेलेक्सन प्रसेस होनाय दं बेहाय कम्पिउटार बेस्ड एग्जाम जागोन, बिनि उनाव PET PST मेडिकेल टेस्ट जागोन। ओमफ्राय बिनि एप्लाइ मडआ जाहैबाय जोंना अनलाइन। जब लकेसन हिसाबै बे होदों अल इन्डिया, माने जों गासिबो इन्डियानि सिङाव थानाय सुबुंफ्रानो माने एप्लाइ खालामनो हागोन। अफिसियेल वेबसाइट होनाय दं बेहाय, आं बे अफिसियेल वेबसाइटखौबो भिडिअनि डिसक्रिप्सनाव होगोन, नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्सनाव थांनानै चेक खालामहैनो हागोन। इम्परटेन्ट डेट्स होनाय दं बेहाय। स्टार्ट जादोंमोन जोंहा 13 जुलाइनिफ्राय अनलाइना सोलिदोंमोन आरो ओमफ्राय लास्ट डेटआ जोंहा बेहाय होनाय दं 26 आगष्टआव जोबहैगोन आरो 2020। अफिसियेल नटिफिकेसन होनाय दं, नोंथांमोना बेफोरखौ नायनो हागोन। ओमफ्राय अनलाइन एप्लाइ अनलाइन हियार, बेनि आं लिंकखौबो होगोन, नोंथांमोना बिनि डिसक्रिप्सनाव चेक खालामनो हागोन। ओमफ्राय आं दायो बेहाय नटिफिकेसनखौ अपेन खालामना खोन्थानो सानदों नोंथांमोननो, माने जोंहा नटिफिकेसनखौ नायनानैसो जोङो एप्लाइखौ खालामनो हायो नालाय, बेनिखायनो नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ मोजाङै चेक खालामबानो जाबाय। आं बेनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिप्सनाव होदों, नोंथांमोना चेक खालामबाय बे माबाखौ नटिफिकेसनखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय। मा डकुमेन्टस नांगौ, मा गाइडलाइन्स होनाय दं बेहाय नोंथांमोना गासिबो मोजाङै नायग्रोजोबबानो जाबाय। बिनि उनावसो नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। बेहाय होनाय दङ गासिबो सम होनाय दं, माला अपेन जानांगोन आरो मा समाव माबायदि टाइमाव बन्द जागोन अनलाइना, बे गासिबो होनाय दङ। बेनिखायनो नोंथांमोना बे गासिबो प्रसेसखौ मोजाङै नायबानो जाबाय नटिफिकेसनखौ। ओमफ्राय मारै एप्लाइ खालामनो होनबा नोंथांमोना बे गाहायाव नुदोंना एप्लाइ अनलाइन, नोंथांमोना बे अपेन खालामबानो जाबाय एप्लाइ अनलाइनखौ। अब्लानो बे माने अफिसियेल वेबसाइटआव लांगोन, ओमफ्राय नोंथांमोना बिनिफ्राय एप्लाइखौ खालामनो हागोन। आं बेनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिप्सनाव होदों, नोंथांमोना चेक खालामहैनो हागोन। बेबादिनो नोंथांमोना माने ITBP नि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय नोंथांमोननिसिम आंनि मोनसेल' रिकुवेस्ट, अन्नानै बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे गुबुन फरायसाफ्राबो मेट्रिक पास जानायफ्राबो एप्लाइ खालामनो हायो। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामला। आं बेबादिनो माने गोदान जबनि आपडेट लाबोबाय थागोन। गोजोन्थों लोगोफोर।